गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानै रायजो राजानि थाखाय खामानि मावबोनायखौ नुनानै सदानन्द बर' बिथांनो बिशिष्ट जुब समाज कर्मी 2022 बान्थाखौ होनाय जादों। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर हालामनि बेन्दोंआव थानाय बालाबारि आथिखालाव गरेस्वर नोगोरनि सुरलफुलसुकी गामिनि सदानन्द बर'नो एनि लाइभ टुडे निउज पर्टेल चेनेला बिशिष्ट जुब समाज कर्मी बान्था 2022 होनायनि बाथ्राखौ फोसावबाय। मख'जाथावदि फैगौ 11 सेप्तेम्बराव उदालगुरि जिल्लानि खैराबारि जौमा फरायसालियाव एनि लाइभ टुडेनि 6थि गायसनथि सान फालिगोन। बे 6थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन आयदायाव माखासे बान्था फोसावदों। ग्रेटार गरेस्वर ओनसोलनि बायदिसिना समाजारि आफाद फसंथानजों लोब्बा जानानै गुबुन गुबुन हारि हारिसानि गेजेराव खौसेथि खामानि मावबोनायजों लोगोसे बर' हारिनि आफाद आबसुजों गोलाव सम 19 बोसोर खामानि मावबोनाय सदानन्द बर'नो बिशिष्ट जुबा समाज कर्मी बान्था 2022 होनो थाखाय फोसावदों। बे बान्थाखौ फैगौ 11 सेप्तेम्बराव खैराबारि जौमा फरायसालियाव होनाय जागोन। बे बान्थाखौ फैगौ 11 सेप्तेम्बराव खैराबारि जौमा फरायसालियाव होनाय जागोन। ओजोंहाय समाजनि सोलिबोनाय गाज्रि हाबा आरो समाज बेरेखा खामानि मावनायखौ होबथानाय हाबाफारियावबो दैदेनबोनानै जुजिबोदों सदानन्द बर' बिथाङा। बेफोरबायदि समाजनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै सदानन्द बर' बिथांनो बिशिष्ट जुब समाज कर्मी 2022 बान्थाखौ होनाय जादों।